माथो ग्रिलबो होलायबायलै सिखावखौसो गिखोना खोमोनगैखौसो गिखोलै बिलाय ओइ आदै आदै दंना ओइ आदै दंना न'आव ओइ बुरबा नै ओरैसो आदै खुलुमबाय आदै खावलायावलाय मा गोजा नांखोब्रा हेइ बुरबा खालि गाज्रिखौल' नुबाय थायो जेबो नङा मा खबर बा आदै न'खरनि सोरगिदिं जेरैबो साफा स्रां जानानै दं नंमारगौ आदै न'खराव बिउटिफुल अमेन थायोब्ला न'खरफ्राबो साफा जायो मादै गेदेरखौ होखारनाय हले जोबोद मोजां जादोलै आदै न'नि जेंसिखौ स्रां बोस्रांना लानाया जोबोद मोजां जादों जिखियानो जादोला आदै आं नोंनि थाखाय प्रेजेन्ट लाबोदोंमोन खर'खे रिसोर नों जाबाय जोंनि बर' समाजनि आदर्श जोंनि बर' समाजनि नों बायदि जुदि साथाम साब्रै लानो हानाय बर'फोरनि गेजेराव थानायमोनब्ला दाहालागै जोंनि सुबुं सानखोआ 1 कोटि 2 कोटिसो जासिगौमोनलै आदै तेल मारसा साला सुबा बिदि नङाब्रा आदै मालाया MLA MP EM MCLA जानायनि आर'नाइ मोनो आंहा गदाय लानायनि आर'नाइ नों थिक बुजिदों मेन्डेला इउ आर कारेक्ट ग्रेट मेन माने बर'नि गेजेराव नों जाबाय सासे इन्टेलेक्सुवेल मानसि आंथ' समाजनि मोजांनि थाखायनो मावबाय थायो दाखालि मानो जेन्नाय बर'फ्रा इलेक्सनाव बर'नि सुबुं सानखोआ खम जादों जेने बड'लेण्डआव गिदिर बिल्डिं दाबनै दाबथाम जायगायाव दं सोरहाबा गथ'आनो गैया खायसेया सासेल' बेबो जेंग' लानाय लरपाय देनराइट सोबनाय मा गेरेन्टि दं बेफोरबायदि मानसिजों आच्छा आदै मादैयालायब्रा मादैया मादै गोदाना मानो नांगौ नोंलाय मानो नांगौ आउट साला मुदानो मोजां नङा सुवारनिया नों बया थान्दा लाना फैदों माने नों आंखौ गैया सानदोंमोन बेयाव गेट आउट बिदि नङाब्रा आदै आं बै मादैनि थाखाय मोननैसो प्रेजेन्ट लाबोदोंना प्रेजेन्ट मा प्रेजेन्ट नै आदै ब्लाउस अके आदै नै साबसिन बियो न बेखौ एलाव गैया बेखौ एलाव गैया ओइ टुनटुलि बायजोआव ओंखारबो नों इन थांसै होनबा आदै ओइ मादै थांसै है मायाव माथो मारदो नोङो मायाव माथो मारदो आदैयाबो जे मा सानो माबालाय आदै देनां सानैजों माबोरै बि डाइभर्स जालायबा आंनो खबर होदे आदै साला सैमाखौ बारा लाय होजाया लाय होब्ला फाफ्लियाव गाखोयो